Halo लोगोफोर good morning दिनैहाय साफागुरियाव माबा माबि जानोसै जानो माने दिनै साहा लोङो ओमफ्राय क'क्राझार थांलायसै क'क्राझारनिफ्राय बहाबा थांनायसै एथु कचौरी मस्ला बराव माबा उदय हाफां ओइ मा मा खालामदों बिलाय मम' दखानदार बेलासियाव मम' मोनजायो एथ' गाज्लाबो दे मबाइल थुगासिनो दं सोरबा सिख्ला थुवाखै बे सोरबा सिख्लानि मेसेज हरबाय बियो साफागुरियाव मोनसेल' दखान साहा मोजां मोनलाङो गोथावनो ओमफ्राय मेन रडनिफ्राय ओरैहाय सोनाबगालि डेली बाजाराव हाबबानो मोनसे फिसा दखान दं बाङालिनि बे दखानावल'नो मोजां साहा मोनलोंगोन साफागुरियाव बाद बाखि गुबुनावथ' आरो गुबुनाव बेफोरबायदि साहा मोनलोंनाय नङा হয় না নহয় বেলেগত এনেকুৱা ভাল চাহ খাব নাপায় ইয়াতেহে পায় এই সিদিনা পৰাই মই গম পাইছোঁ সন্ধিয়া তাতে যোৱাকালি একবাৰ আজি একবাৰ তিনিবাৰ হ'ল দেই বেলেগ একো নাই আৰু ন ঠিকে আছে बेनाव जेबो मोना पनिर सनिर बेफोरखौ मोनगोन ओमफ्राय बिदिनो पियाज टियाजनि माबाफोरखौ मोनो पियाज जाबावा ना मा होनो सामब्राम जायो मोनगोन पनिर नांगौबा मोनगोन ओमफ्राय बिदिनो क्रिम मैदु पनिर एकदम फ्रेश पनिर फ्रेश किमान केजी 400 केजी 400 क्रीमो बनाइ हां क्रीम बनाइ घी बनाइ ना अच्छा साफागुरि बाजार साम'खौ बेसेबां फानदों 30 थाखा केजि 30 औ बेलाय बे बेसेबां मा होनो बेखौ मानि गरसि गरसिया बियो नागालेण्डनि गरसि लाबोनाय अखा एसे हाब्लाथाय साफागुरिया ओरैबायदि जाखायो हाब्रुजुब लागाया साफागुरिया जाहैबाय साफागुरिनि बाहादुरि आरोखि बियो थारमाने साफागुरि मेन जायगायावहाय ओरैबायदि दाबायदियाव ट्राफिक जाम जायो खायफाया मैगं लांनो फैयो ओमफ्राय मर्निं थारावथ' बिराद बिजिखा बे लामाया बेस्थ' जाखायो ओमफ्राय दाथ' लामायाबो नैबे साफागुरियावहाय ब्रिज मोनसे होनाय जासिगोन ओमफ्राय लामायाबो बै खन्द'आवहाय इउ टार्ननो एन टार्ननो टि टार्ननो माबा माबि टार्न दंलाबायथारो आरोखि बेंटल गेट बारनानै बेंटल गेट खाथियावबो ब्रिज जासिगोन बेयो बै दालिगावनिफ्रायनो गोजौ जाबोसिगोन माने जों बे दालांजों बारा थाबायनाय नंला जोङो बे गाहायजोंनो रासिन थाबायगोन आरो बोरैबा जायोब्ला बे गाहायजों जों बारा थाबायला अभार ब्रिज गोजौजोंसो ना थ' लोगोफोर नामा बांद्राय गाहायाव बांद्राय एफोरा थाबाय थानो ना माथो होनना बुङो गोजौजों थाबायनांगौ गोजौनि मानसि नालाय अमाखौ माथो नोंलाय मासे फानखुमादोंनो नोङो फानाखैलै फानाखैलै अमाया फानाखै दाउआ मासे लायनांसिगोन दाउ बयलारा नागालेण्ड नागालेण्ड अमाया नागालेण्डसो थांगोन साप्लाइ मालानिफ्राय थांनाया बियो अक्ट'बरहालागै थांगोन आच्छा नोंसोरथ' मासे जागोन ना जाया जागोन जायो अपेनिंआव जायोबा लिंहरब्रा आंबो थाङो जेब्ला सेल खालामजोबगोन अब्ला मासे जाथारगोन आरो अमायाखौ दा अमाखौ आच्छा दाउआलाय दाउआ एप्रिलनि मथा-मथि धरिलक 14-15नि गेजेराव 14-15नि गेजेरावहाय सेल खालामजासिगोन बुरजा गैयालै 1500ल' दं थ' बिथांमोननावनो दाउ बयलार ओमफ्राय अमा फिसा नांगौब्ला मोनगोन आरोखि ओमफ्राय जोंनिया बिथां राकेश ब्रह्म आदै राकेशआ मा होनदोंमोन
जोंनि BTC-खौनो गुफुर खालामजोबसिगोन होनना बुंदोंमोन बिथांमोना गुफुर जायाखै गोसोमो दङ दा आदै राकेश बाय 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 नङा दान्दिसे थाफाबावदो एसेबाव लामाया दा काजलगावनिखौ एसे खोन्थानांगोन ना नोंथांमोननो काजलगावखौ बयबो नुखाबाय थेवबो मा होननानै बुङो माथो खालामबावनाय ब्लगबोथ' जेबो गैयै हिसाबै काजलगावखौनो ब्लानो खोन्थानायसै थ' लोगोफोर नायलांबाय थादो काजलगाव फैलायबाय नै काजलगाव एसे आपडाम मारिलायलायनोसै बे जाहैबाय काजलगाव ब्रास नङा दै ब्रिजसो बे गुड अभार ब्रिज गय जालायनोसैलाय बोराया ओरै जाबाय काजलगाव ओरै कट मोनहोदो ओरै कट मोनहोयो सिदा थांबाय थाबा ओमफ्राय बाजारा बै खाथियाव दङ वाइन शपबो दं वाइन शपआव आरो मा अनेक बुस्थु मोनगोन लोंग्रा जाग्रा एक्चुअलि लोगोफोर आं काजलगावआव दान्दिसे एसे हाबदोंमोन सासे लोगो आंनि उकिलखौ लोगो लादोंमोन आंनि उकिलथ' नङा माने जाय बुस्थुआ आंनियाव जानांगौमोन बे बुस्थुआ आंनि बिसिनावसो जाहैदों थ' बे बुस्थुनि थाखाय आं उकिलखौ लोगो लादोंमोन आं दान्दिसे ओमफ्राय बे प्रब्लेमाबो बे मासनि गेजेरावनो जोबहैनो हागौ ओमफ्राय लोगो लाखांनानै फैबायबो लोगो लाखांनानै दा आंनि भिडिअखौ बावहायनो फोजोबनायबो जाबाय गोजोनथों बाय बाय